যতন সারিক কাহাম কাইসা সাকলাইমো তিনি সারিক পাস্তাব ত্রিপুরা হাস্তেনি যত সিনি কুंथाय बारा MLA মন্ত্রী তুনাই রন आं फेसबुक लाइव ऑन लाइव कल खायानो 9 तारिख तिप्रासांग बागै जे चौबा खायथानिबो साब फाय बा साब फायनाय फायाबो उलनिकक एबा खबा फायका हंके सिनि मानथाय माननानि लाई थांनाय आं बागै जत इम्पोर्टेंट लीडर्स रनो आं कल खायनाय फेसबुक लाइव नि माध्यमेनो 5 ता समय ननि बुसकांगो आं बरनो कल खायनाय साब कल रिसीव खाय साब कल रिसीव खायरे गया एबा खबा बिजी तंगैफानो कल रिसीव खायनि आके उलो साब रेस्पॉन्स र आबनरक लाइव नुगै माननाय ते साब दफाने बांगै चबा खायमा जागा चाजा गया आबरो बनरक लाइव नुगै माननाय हिके जत लीडर नबो आं कबक जागो धनरनो आं ऑन लाइव फेसबुक लाइव न कल खायनि रनो आं कबक नाय 9 तारिख तिप्रासान चबावा फाइना बागै हिके साब रेस्पॉन्स र रिया आबनरक फेसबुक लाइव त्रिपुरानि जनतार नुगै माननाय ते साब 9 तारिख फाय आबो नुगै माननाय एबा खबा रिसीव खायफानो उलफानो साब रेस्पॉन्स रो आबो खाना फुंनि बिसिङनो बातिनि बा खाना फुंनि बिसिङनो रक जतनो साय माननाय गाबन बागै जतनो पास्तावा फेसबुक लाइव नि बागै नरो नाय तंबायदि हिंगांके आनि लगे आपरा मीडिया बतंनाय त्रिपुरानि कयेकटा कब्रक मीडिया चैनल रंनि बतंनाय लाइव जतनो ताबुक कल खायनाय जरा तिनि सारिक 5 तानि जरा थाम भाई।